बगमहायनो जों सिखा जम्पुइजलाव थांनाय 22 तारिखआव बीजेपी नि कायसा मीटिंग तंथङि खालामनानै मीटिंगाव बीजेपी नि आइगेनि आईपीएफ टीओ तंनाय एजीएस मंगल देबबर्मा ते टीपीएफ आगे तंनाय सुनंत जमातिया टीपीएफ तंगु बरखनै जम्पुइजला बाजाराव फाइमानि मीटिंग कायसा तंथङि खानाखा मीटिंगाव हयतोबा जों साइमाखा बनि ब्राउनि गारि किसा मासा खाइजाक खाना खाइजाक माने नुनो जों दिनै प्रेस मीट नि बिसिंथि स्राय साने मुसुगु कारण मंगल देबबर्माखा आगे आईपीएफ तिनि त्रिपुरा लैंड सानाय दल ताबो बरक बीजेपी आईपीएफ तिनि हापांगो ब कायसा एसटी कॉर्पोरेशन नि चेयरमैन एके चेयरमैन ब तंग्रनो हयतोबा बनि किसु बइनो नाना रकम गारि टारि रनाय हि खाइमानि तंगु जों सामाव बिसिंथि खबर मानो एके हाइरखेने किसु ब्रौनि आइगेनि जारा आईपीएफ टी कर्मी खाइनाय ताखु बुकुरो आइगे बनो लगेरनाय बरक खुबुंगै हयतोबा बरंनि गारि रक्सा प्रजाखना आ तासारा अरक जों टेकरक्सा सुनंत जमातिया ब आइगे टीपीएफ नि बर आइगे चिनि खुंथाय बारानि चिनि एनआरसी रकनि विभिन्न रकम कक सावि बस्ता कानावै चिनि बरकनो थकायनाय रां कालेक्शन खाइनाय बरक ब बाहायनो टीपीएफ नि हाइनि बाङैनो हयतोबा बरकनो बरक किसु ब्रौनि कर्मी बदलनो ब्रौनो सप्रजाखा किन्तु भिया जों साइमाखा जे एरें जम्पुइजलावासिनि जारा त्रिपुरा मठानि दंनाय सिनियर लिडार जों अर साइमाखा चिनि सिनियर लिडार ऑब्जर्वर सार बिश्वजित कलय तेसिनि सूरज देबबर्मा वाईटीएफ नि जनरल सेक्रेटारी ब्रौनो एरें बरक गनैनि गारिनो सप्रखा हनै इलिगेली बाबे नांगो नांगिया एरें बरंनो खानाखा जों खानाव एफआईआर खायखा हनै एके एफआईआर नो जों सानि मुसुगु एफआईआर पुरापुरिनि बरक जे टाटाल हायनो बरकनि कर्मी बाय बरक आइगे जे रां थुइसामानि टीपीएफ नि लीडर ते कैसेसिनि मंगल देबबर्मा बरकनि कर्मी बायनो बरक खानां पिनां खायजाखा फियासिनि त्रिपुरा मठानि लीडर बाय इलेक्ट्रिक बिदिया ताइ नाय तंनाय रंग जतना हामबाय याफारो सोंथिनि प्रेस मीट खायनो मा फायखा दामनि बागै हिंके थांनाय दिन आगे किसु दिन आगे जम्पुइजलाव जे कैसा बीजेपी नि जनजाति मोर्चानि वाइस प्रेसिडेंट मंगल देबबर्मा ते जनजाति मोर्चानि सुनंत जमातिया सेक्रेटारी बरक जम्पुयो हयतो तामनि बागै थां आबो सोंसिया राजनीति तो जातनि जार थायो हेबा आ जागाव जे मंगल देबबर्मा आगि आईपीएफ टी नि लीडर्स बताबो बीजेपी जॉइन खाइ ताव वाइस प्रेसिडेंट मांखा आ जागाव जों खोनामानि आगे जे बीजेपी आईपीएफ टी खाइ दंफ्रु जे मंगल देबबर्मा बिनि आईपीएफ टी नि बदल आगिनि किसाम बजे त्रिपुरासानो दुकारुय जे त्रिपुरा लैंड बंग जे डिमांड बंग जे आइडियोलॉजी आबनो नाहारे जे बरक चबा खाइमानि फेबा ब दुकारुय बीजेपी जॉइन खाइया आबन तै आ लोकल नि बररो दुका बास नै मंगल देबबर्मानि उपर किसुता उनलाइखना गथना आ जागाव सिनि सेंट्रल नि वाईटीएफ नि जीएस बरं गोनां सूरज देबबर्मा ताइसिनि ते खरकसा दङ ऑब्जर्वर ताइ सिनियर लीडर्स बरं गोनां बिश्वजित कलय एरें बंनो सिलचावै ini मंगल देबबर्मा बकायसा एफआईआर खायया कारण जों वानसुमानि सिनि आइडियोलॉजी जे ग्रेटर त्रिपुरा लैंड आइडियोलॉजी नाहरै गोबाग्रा जतन से थांसांना नांनाय आरो कोनो राजनीति नो तरजानाय पगिया त्रिपुरासा जों जतन थांसा ककस गसारै गोबाग्रानि जे कक न जों अख्रे पालन खायदों
हेबा तिनी जे मंगल देब्रमा जे सिनी लीडर्स नि ऊपर काली मालिन खायै जे त्रिपुरा म थना दुर्बल खायन हिनि वान सुबि देबो तिनी केस रखा ओ केस नि कन्डेम खायनो जों तिनी प्रेस मिट मा फायया कारण तिनी मंगल देब्रमा जे त्रिपुरा लैंड डिमांड सिरि खुबि फायने बरो मन आइडियोलॉजी में पगजागै जे खायो बीजेपी ओ जय खायया आबो तो त्रिपुरा सन दुकार माने आबो परिष्कार सायमानो बिनि बागै जों त्रिपुरा म थाने इंग्लिश जों बनो ओ मीडियम थ्रु तिके जों सानामु जोङो एरें सिन त्रिपुरा म थाने लीडर्स नि ऊपर जे एफार खायमानि आबो दाति रसना थों कारण आबोनि परिणाम गलाय कतर सभाव थानाय कारण आ दिनो सिनि जे लीडर दुजन जे एफार खायजानाय बर अलरेडी गन्दा तैसाव वाइटीएफ नि कन्वेंशन कैसा दङ बर आ जागासै एटेन्ड दङ आबोनर मीडिया तुतु लुगैदों एके बरक जे आईपीएफटी बाय चप्रक जगमानि न सुबो चप्रक जाखा आबु सिंसिया हयतो चप्रक जागिफो मानु इनके आ जगह जे बो चप्रक जगमानि आबो एरे त्रिपुरा म थानि जे पटनाम खायमानि आबोनो बर रासायना थों रासायनि एखे किन्तु चबा कथर अंख जंनाय कारण सि टाकरजला पॉलिटिकल डिस्ट्रिक्ट नि अंडर 7टा ब्लक दङ प्रत्येकटा ब्लक गनो बिखुब मिसिल खायजागै दंताबो अबनि एगेन्स्ट आम बागै सोंथिने प्रेस मिट मा फायका अर तिनि प्रेस मिट फायमानजा फायका आं तो जेतु डिस्ट्रिक्ट नि प्रेसिडेंट टाकरजला पॉलिटिकल डिस्ट्रिक्ट नि प्रेसिडेंट ताय ओ जगह फायमानजा फायकेसिनि किला ब्लक नि त्रिपुरा म थानि प्रेसिडेंट बरम गुनां सादरमनि जमातिया ताय ते खरकसासिनि काक्राबन पॉलिटिकल ब्लक कमिटी प्रेसिडेंट त्रिपुरा म थानि बरम गुनां सिनि आटा बिमला सादन जमातिया सॉरी बिमला मोहन जमातिया ताय सिनर फायमानजा का टीडब्ल्यूएफ नि डिस्ट्रिक्ट नि सेक्रेटारि बरम गुनां जो शर्मिला देबबर्मा तायसिनि किल्लानि आईएलसी नि चेयरमैन बरम गुनां जुब्राज देबबर्मा जोंर अबनो तुइनो जों तिनि प्रेस मिट मा खालामनानै तखन ना